गसाइगावनि गेजेराव रेल लाइनाव बम ब्लास्ट जानाय बे बम ब्लास्ट जानायाव मावबादिनि सोरबा दुथां सासेया होनायनि थोंजोङै हेलौ खुलुमबाय रायजोफोर दिनै आङो दाउखुमै आदैनि सायावहाय फिसा कन्टेन्ट लानानै फैदों नोंथांमोना खोनासंलां दाउखुमै आदैया दाख्लियो बै क'क्राझार आरो सालाकाथिनि गेजेराव रेल साइटिंनि लामायाव बमा बेरनायखौ लानानैहाय सुंद'यैहाय खोथा बुंदों आरो फोरमान बिदों आङो फोरमानखौबो होलांगासिनो दङ बे आदैनि बुंनायखौ ससे खोनासंग्रोनि फिसायै सुंद'यै बेखौ बेखायनो आं बुंनो सानदों BPF खौ सरकार फैनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारिनि सरकार जाजेनबायबो नै रेल लाइनाव बमा बेरजेनबाय होननानै BPF खौ फुनलानो नागिराखै होनबा बाथ्राफोरखौ सानै हयै बुंनाया मोजां अब्ला नोंथाङा बोरैहाय BPF खौ बुंनो सानदों फोरमान होनो थाखाय नोंथांखौ खावलायनाय जाबाय बे बमा बेरनाय जाथाया बबेनिफ्राय जागाया बेखौ आङो फोरमान होनो थांगासिनो दं भिडिअआवनो মাটির পাত্তা লাগা 4 বিঘা মেয়াদি আছে মই পোৱা নাই আজি বহুত বছর হল লাগে স্যার মাটির পাত্তা লাগে সবে লাগিব आदैया नैबे भिडिअखौ सुरु खालामनायावहाय बिथाङा बुंदोंमोन बियो मोनसे गिख्रंथाव कन्टेन्ट होननानै बियो गिख्रंथाव मोनसे कन्टेन्ट नाथाय गिख्रंथाव कन्टेन्टआ बै नङा गिख्रंथाव कन्टेन्टआ नैबेसो दा बावैसो नोंथांमोना जि खोनासंदों बिसो नैबे ST होगोन होननायनिफ्रायसो ST नि दावरावा जागायदों आरो बमा बेरनायनि लिंकआबो नैबेजों ST जोंनो दंफायो नोंथांमोननि BPF सरकारा जायखौ होनो हाया नै बै बुस्थुखौ बुंनानै पलिटिक्स खालामनानै भट लायोब्ला दावरावा मानो सोमजिखागोन दिनै जोहोलावफोरनि थाखाय 100 करोड़ होनदों बेखौबो दाबो सुरु जादोंना जायाखै मिथिया डिआर नाब्ला सारखौ जेलनिफ्राय बख'गोन होननानै बुंदों बेफोरखौबो दाबो थियारि जाजेनदोंना जाजेनाखै बेखौबो मिथिया जोंथ' बुंनो हाया बेथ' नोंथांमोनावसो थाजोबबाय जोंथ' दायो थगायनायखौसो सिदा सिदि नुहुरगासिनो दङ आरो बे ST नि बेलायावथ' नोंथांमोना होनोनो हाखाया बियो गाइडलाइनानो गैया बेखौनो बुंनानै नोंसोरो होगोन होननानैहाय भट थगायना लाबायब्ला दावरावा मानो जाया बिनिखायनो सोमजिदों दावरावा बिनिखायनो जोङो बुङो BPF सरकारा माब्लाबाबो जाथिनि मावग्रा नङा बियो सिदा खोथा दिनै बै BPF नि इउटुबारफ्रा लामायाव लोब लोब ओंखारनानै ST डिमान्ड खालामनाय रेलि खालामनाय बेफोरखौहाय जेबो खोथा बुंनो हायाखै गासैबो सिरि गोजा दिनैहाय खोनासंगासिनो BPF नि इउटुबारफ्रा रावबो BPF नि इउटुबारा जोंनि हारिया खहा जानायनि सायावहाय जेबो खोथा बुङाखै गावबा गाव सिरि थाजोबदों बै समावहाय बिथांमोना खि दौयै दौयै रायोमोन UPPL निखौ नाथाय जोंथ' बेफोरबायदि राव लिडारखौबो खि दौनानै दाबो रायफेराखै बियो सिदा खोथा आङो लिडारफोरखौ सनमान होयो बेनिखायनो आं बयखौबो गाज्रि रावजों राया खालि जायखौ नुदों बेखौल' बुंगोन खोथाखौ बाखि दोनथ'बावबाय नेक्स्ट लानानै फैबावगोन आंहा एसे इमारजेन्सि जादों जोबनायाव भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालामो दाबाव चेनेलखौ गोदान हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामो दाबाव